सलबारि खलबारि दैमु गेजेर बर' बिजों फरायसालिया सरकारनि नोजोराव दासिमबो गोरलै जायाखै। बर' बिजोंनि फरायसालिनि इयुना बबे लामाजों? बर' बिजोंनि फरायसालिफोरा मोनफानि उनाव मोनफा थैलांजोबसिगोन नामा? BSc BTC BTR मोनसेयावबो बर' बिजोंनि फरायसालिफोरा मोनफानि उनाव मोनफा थैलांनो लानाया थारैनो बेसे दुखुनांथाव। सरकारानो बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथैनो थांखि लायोना जों रायजो राजायानो लायो, बेखौ समाजो फोरमायसिगोन। बेबायदिनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सलबारि खलबारि दैमालु गेजेर फरायसालिया 1986 मायथाइयाव गायसन जादोंमोनब्लाबो दासिम आसाम सरकार आरो BTC सरकारनि नोजोराव गोरलै जायाखै, जायनि थाखाय फोरोंगिरिनि आंखाल आरो फरायसालिनि न'नि थिं आरो इन्जुरफोरा गिजि गब्लंजों अखा बांखा सिजानानै फरायसाफोरा खस्थ'यै थाखो खालामनांगासिनो दं। बिनिखायनो फरायसालिनि सामलाय आफादनि आफादगिरिया बे फरायसालिखौ नायसननो आसाम सरकार आरो BTR सरकारखौ खावलायदों। दिनै बे फरायसालिखौ फोथांना लाखिनांगौनि थाखाय फरायसालिनि सामलाय आफादा मोनसे सांग्रांथियारि मेल लानाय जायो। बे मेलावनो बाहागो लायो सिडली खोन्दोनि BEEO पबित्र हाज'वारि, सिडली जौसिन फरायसालिनि गोरायु फानिराम दैमारि आरो रायजो राजा। बेखौ जों हमदांनो मोनाखै, दा थैनाय अबस्थायाव फैदों। दा बेनिखायनो पाब्लिकआ जागरन जादों। जोंनो बे स्कुलखौ जेरैबाबो नांगौ, जों बे स्कुलखौ फोथैनायाव गैया आरो बेनिखायनो जोङो जोंनि सिडली ब्लकनि सार BO सारखौ जों लेंबोदों आरो जोङो बेवहाय एवारनेस प्रग्राम खुंदों आरो बेवहाय गासिबो जोंनि 10टा गामिनि रायजोफ्रा बाव नुजानानै जोंखौ माने उत्साह होदों। जोङो माने स्कुलखौ जेरैबाबो लाखिनांगौ आरो सरकारा जोंखौ नायनांगौ आरो बेजों लोगोसे जोंनि स्कुल बिल्डिंआ बायराब जिराब जालांबाय। बेवहाय मानाव गेदेर जोंनि BTRनि चिफ प्रमद बर' सारनिसिम जों खावलायदों बिथाङा जेन' जोंनि स्कुलखौ नाहरो, जोंनि बे स्कुल बिल्डिं रिपेयारनि थाखाय जोंनो बेबस्था खालामनानै होयो। नङाब्ला जोङो फैगौ जिनाखि दैज्लां सफैगासिनो दङ, बेवहाय जोङो खोब माने खस्थ' भुगिनांगोन। स्कुल सिंनिफ्राय जोङो नायोब्ला गासिबो माने हाथरखि हाला नुनाय बादि जोङो रिथि रेथाव नुयो। बेफोरनि फोसाबनायनि बेबस्थाखौ चिफ सारा आरो जोंनि जेनाखि इडुकेसननि EM बिथांनिसिम जोङो जोंनि स्कुलखौ नाहरनो थाखाय खावलायनाय जाबाय, गुरैयै खावलायनाय जाबाय। मा जोंहा बेवहाय प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ, लोगोसे जोंनाव थोजासे टिचार हरनांगौ आरो जोंना बेवहाय साथाम सोरनि भुलनि थाखाय जोंना टिचारा साथामल' जानानै फैखो। दा बे गासिबो साबजेक्टनि गासिबो आयदानि टिचारफोरखौ जोंनो सुफुंनायनि बेबस्थाखौ खालामनानै हरनांगौ आरो स्कुल फोथांनानै लाखिनायाव जोंखौ मदद खालामनांगौ। 2013आवबो जायाखिसै बिथांमोना, 92आवबो जायाखिसै, दा 2001आवहाय साथामल' टिचार आरो सासे फर्थ ग्रेडल' जादों आरो माखासे ओरैनो खस्थ' खालामनो दंगासिनो दं। इनरलमेन्टआ जथेस्थ' दङमोन, 100नि एबाबमोन, खिन्थु टिचार बा स्कुलनि अबस्था गाज्रि जानायाव दिनै इनरलमेन्टआ खमायदों। खिन्थु दिनै सुबुं गुमा एवारनेस प्रग्राम खालामदों, मोजां जादों। बयबो 10टा गामिनि मानसि फैदों, थावगुरा सचेतन राइज फैजोबदों। बेयावहाय एकमत जादों, खौसेयानो बोलो होननाय जादों आरो शिक्षानो मोनसे हाथियार हिसाबै समाज दानायावहाय गतिके बयबो सहमत होदों आरो इयुन जोलैनि थाखाय बयबो मावलांगोन बेखौ प्रतिश्रुति होदों। गतिके जोङो बिराद आसाबादि बे दिनै जे अबस्था बेनिफ्राय साबसिन हामसिन अनसुंथाइ मोनोबा, सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनोबा बहुद आवगायलांगोन। एमइ स्कुलाव नङा, हाइ स्कुलबो जानायाव आङो सहमत खालामगोन। सरकारा बिथिं एसे नोजोर होथों। SK दैमालु बिथांमोना दानिल' नङा, 32 इयार्स बिसोर सेक्रिफाइस खालामबाय। गतिके सरकारनिफ्राय एसे अनहरोबा आं खुब गोजोननाय मोनगोन आरो आंनि सिडि ब्लकआवबो बेबायदि स्कुल दं होननानै आंहा गौरब जायो। सरकारा मोनथिगौ, गोसो जायोबा मावनो हायो, खिन्थु बिसोरनावबो दान्थे बिदान्थे थायो। सोरबा डेभेलपमेन्टखौ लुबैयो, सोरबा डेभेलपमेन्टखौ लुबैया, सोरबा बबेबा जाथिखौ उन्नति जाजानो लुबैयो, बबेखौ लुबैया। दाथ' बर' मिडियाम जाहैबाय नालाय जोङो बर' मिडियामाव सब समय संग्रामि, जेरैबो संग्रामि। दा जाय जिखि पार्टियानो सरकारानो दाया मानो बर' रावखौ
फोथैनो हाया बर' जाथिखौ फोथैनो हाया बर' राव गेवलांथों बर' हारि जै जाथों आं बेखौ बुंगोन आरो सरकारा एसे नायोब्ला गावसोर जेरै मोजां मावो जोंबो मावगोन आरो जोंखौ बिटिआर सरकारा नाजादों दिल्लीयावबो लांदों बेंगालराव लांदों आरो जों गेलेफुआवबो थांदों आरो दिनै बेयावबो जेनेबा मानगोनां आलासिया एसे नुजानानै थांदों जै हक गुरैयै खावलायनाय थाबाय जोंनि प्रमद बर' सारनिसिम जाहाथे बे स्कुलखौ एसे अनसुंथाइ हरो नायफैयो होमबा आं खुब गोजोननाय मोनगोन आङो बुजिनो हाबोदों गमामायै बे ओनसोला गोबां गोदोनानै थागौमोन खारन जोंबादि मानसिया जुदि बेवहाय सेक्रिफाइस खालामामोनबा गायसनजेननायनिफ्राय दिनैसिम आङो दङ बे स्कुलखौ गायसनजेननायाव रबिन औवारी आरो आं जों सानैजों खासुथ्रा बाजारा अब्ला बे लामानि साहामोन बेयाव बाजार जानाय समावनो जोङो बोराइसा सानै जोंजों लोगोसे दा दङ बिथां दानियेल दैमारि आरो लोगोसे अरबिन्द मोसाहारि बिथांमोनजों सावरायलायनायनि गेजेरजों जों मोनसे मेल खुंनानै फरायसालिखौ गायसनजेननाय जादों जोंनिया बे समावहाय फरायसालिया फसंथान गैयामोनबाबो जों खलबारि एलपि स्कुल आरो खलबारि क्लाबावहाय बे स्कुलखौ जों गायसनजेननाय जादों बिनि उनावसो जोङो कमिटिया जेब्ला माबा जायो थुरि जिगाबजों जों ओरैहाय लुखांजेननाय जादोंमोन जोंनि स्कुला जों सालायनाय जादोंमोन आरो बे समाव जोंनि कमिटिया बे गामि दरब्रैनि रायजो राजाफ्रा खोब माने इन्टारेस्टेड दङमोन बयबो ज' खामानियाव मदद होलायनानै बे फोथारखौ एवस्रांनानै बेयावबो आसु आबाद माइ गायनानै बबेबा खामला मावनानै बे स्कुलखौ फोथांबोदोंमोन अब्लासिमबो जोंनि स्कुला जोङो सरकारनिफ्राय बेबायदि अनसुंथाइखौ जों मोनबोआखैमोन नाथाय जों मोनसे समावहाय चैतन्य नाथ चौधुरी बिथांनि दारै जों फार्स्ट MP फान्डखौ जों मोनबोनाय जादों बेजों नैबे न'आ लुखांजानाय जादों आरो दिनैसिम बिनि उनावहाय जोङो बेबायदि